हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय दे। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। एक्चुअली नोंथांमोन भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांदोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै जिबि क्रिएशन बेनारनि आन्दाराव सोमजिनाय आरो बिथां गणेश बर'नि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय बोसोन दे लोगोफोर। नोंथांमोन जिबि क्रिएशन बेनारा बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। जाय बिथांमोना बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायनो हागोन दे लोगोफोर। बे बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोन जाय बिथांमोना आंनि भिडियोखौ नायनानै मोजां मोनदों अन्नानै भिडियोखौ लाइक, चेनेलखौ साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।